मोनसे बाथ्राखौ साननानै खर'आ गुदुं जायो आंनिया। दाथ' सामार भेकेसन जानोसै माखासे स्कुलफ्राव आरो सरकारि स्कुलफ्राथ' सामार भेकेसन स्टार्ट जाबायानो गरमनि बन्द'। आसरित मोनो आङो मोनसे बाथ्राखौ आङो बिराद नोजोर होबोगासिनो आरो साननानै माथाया गुदुं जायो आंनो। मानो बेबायदि जायो घटनाफ्रा? बिमा बिफाफ्राबो एखे जायो, गथ'फ्राबो एखे जायो, साननाय हनायफ्रा मानो बेबायदि जायो? नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरनाय, गावबा गाव कमेन्ट बक्सआव जि सानो नोंथांमोननि अपिनियनखौ लिरना हरनाय। आरो बे भिडिअखौ बिमा बिफा गथ' गथाय जेमान फरायग्रा गथ'फोर हाइ स्कुलाव, एम इ स्कुलाव, एल पि स्कुलाव आरो फरायहोग्रा बिमा बिफाफोर बिसोरनो हर बेबायदि भिडिअखौ। जायफ्रा सरकारि स्कुलाव गथ'फोरखौ होयो, जाय बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायखौ सरकारि स्कुलफ्राव होयो, एम इ स्कुलानो जा, एल पि स्कुलानो जा बा हाइ स्कुलानो जा, माने गथ'खौ जोथोन लानायानो खमायलांखायो। मानोबा जेब्लानो गावनि गथ'खौ सरकारि स्कुलाव होबाय, जोथोन लानायाबो 60% 70% खमायखाबाय। गथ'नि फारसे टेनसन गैया, गथ'नि एग्जामा माब्ला, गथ'नि फरायनाया माबोरै सोलिदों, होमवार्क हरना हराखै, गथ'नियाव बहि दंना गैया, पेन्सिल दंना गैया, बिजाबा नांगौ बायदि दङ ना गैया, माने खबर लानायफ्रा गासै बिमा बिफायानो नङाब्लाबो बांसिन बिमा बिफायानो गावनि गथ' गथायखौ सरकारि स्कुलाव होबायब्ला मिथिखा गथ'नि फारसे जोथोना 70-80%, more than 50% खमायखाबाय आरोखि। आसरित मानो बेबायदि? बुंनो थाङोबा आं बिमा बिफाफोरखौ फोरमायनो नागिरदों, बुंनो थाङोबा जोंनि ओनसोलाव सरकारि स्कुलफ्रावसो बांसिन क्वालिफाइड टिचारफ्रा, मास्टारफ्रा थायो आरोखि। प्राइभेट स्कुलाव मावै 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 एक्सपिरियेन्स लानानै क्वालिफाइड जानानै गभर्नमेन्ट स्कुलफ्राव थाङो आरोखि। एक्सपिरियेन्स लाबाय प्राइभेट स्कुलफ्राव, ओमफ्राय सरकारि स्कुलफ्राव एक्सपिरियेन्स रोंगौथि लानानै सरकारि स्कुलफ्राव खामानि मावहैयो आरो। थारमाने बै बिथिंनिफ्राय नायोबा सरकारि स्कुलफ्राव बांसिन गोरों गोरों मानसिफ्रा, मास्टारफ्रा थायो आरो थिउरिटिकेलि नायोबा आरोखि। प्रेक्टिकेलि माबायदि मिथिया। जायफ्रा दानि जुगाव गोदान गोदान सेंग्रा सिख्लाफ्रा फोरोंगिरि महरै खामानि मावो गभर्नमेन्ट स्कुलफ्राव, बिथांमोनाथ' क्वालिफाइडखा, सोरबा एम ए पास, सोरबा एम एस सि पास, बि ए पास, बायदि बायदि हाइलि क्वालिफाइड, टेट, सि टेट पास, बि ए डि एल एड थानायफ्रासो गभर्नमेन्ट स्कुलफ्राव साख्रि मोनो आरो मास्टार महरै। खिन्थु बिमा बिफाफ्रा कनसेप्टआव मा सोलोंलाय मिथिया। जै सरकारि स्कुलाव होबाय, गावनि गथ'खौ जोथोन लानांगोन ना मानांगौ, बा जोथोन लानायानो 50% खमायखाबाय आरो। ओमफ्राय जाय माने गभर्नमेन्ट स्कुलाव होआब्लासिनो प्राइभेट स्कुलावसो होबाय, जोथोन लानाया ओरैबायदि जाबाय। स्कुलाव थांफा थांफा गथ'खौ दोनैफा, गथ'नि एग्जामा माब्ला, समबाराव मा दङ, बिस्थिबाराव मा दं, पेन्सिल दंना गैया, कपि दंना गैया, 4 लाइन कपि दंना गैया, प्लेन कपि दंना गैया, राबार दंना गैया, पेन्सिल दंना गैया, स्कुल बेग, जन्था, माने एभ्रिथिं दानाबा बिराद जोथोन लाबाय थाग्रा जानोसै, खबर लाबाय थाग्रा जानोसै। स्कुलनि फांसन माबा माबि एभ्रिथिं बिराद सिरियास जाबाय आरो दानियाबा। जै प्राइभेट स्कुलाव होबाय आरोखि। गथ'खौ देलायना हरनाय, साफा सुफा स्टेन्डार्ड खालामना हरनाय, टाइ साइ गानहोनानै फिटिं खालामनानै हरनाय, ओरैबायदि बेस्थ' आरो गथ'खौ लानानै प्राइभेटाव होयोबा। ओमफ्राय सरकारियाव होयोबा एकदम कमप्लिट उल्था आरोखि दानियाबा। आरो बेल' नङा, आरो मोनसे बाथ्राखौ आं नोजोर होबाय थायो, बिबो आसरित मिनिथावना आरो साननो गोनां बाथ्रा आरोखि। मा आसरितथाय मानसिफोरनि साननायफ्रा। जों आंनि लोगो सासेनि कचिं सेन्टार दं, आरो आंनि लोगोनि गैबाबो गैयाब्लाबो बे घटनाया जाफ्लेखाबाय थानाय, आं लोगोनि गोरोन्थि बुंबाय। बे सरकारि स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा टिउसन लानांगौ ना मानांगौ, बिमा बिफाफ्राबो मिथिया गथ'खौ टिउसन होनांगौ ना मानांगौ, गथ'खौ माबोरै स्कुल गैयैखौ मुखुब खालामनानै लाखिनांगौ, जेबो मिथिखालिया आरो। ओमफ्राय दानियाबा जेब्लानो प्राइभेट स्कुलाव होलायबाय, टिउसनदो टिउसन, टिउसनदो टिउसन, टिउसनदो टिउसन, फुङाव टिउसन, बेलासियाव टिउसन, मोनायाव टिउसन, क्लास जोबनाय लोगो लोगो टिउसन। आसरित। सरकारियाव होयोबा गथ'आबो टिउसन लानोबो लुगैलिया, बिमा बिफायानो कनसियास नंलिया टिउसन होनांगौ ना मानांगौ, गथ'खौ मारै स्कुल गैयि टाइमाव बेस्थ' लाखिनांगौ बेखौ मिथिखाला, जाम्बा जाखाबाय आरो बिमा बिफाफ्रा। मिथिखाला, जेबो मिथिखाला, खाना जाखाबाय, जाम्बा जाखाबाय। आरो बिमा बिफायानो मिथियाबा गथ'आथ' लाखाया, सिरियासनेस होननाय बुस्थुखौ नों बिमा बिफायासो, गार्जेनासो, गिदिरफ्रासो सोना होनांगोन ना माथायाव। दा बिखौबो सोनानै होलिया, गथ'आ उदां जाखाबाय, स्कुल गैयि टाइमाव आदां गादां गिदिंलाबायबाय, ओमफ्राय टिउसनबो लाला।
सरकारि स्कुलावसो क्लासफोरा एसे खम जायो ओमफ्राय बे सरकारि स्कुलफोरनि गथ'फ्रासो टिउसन लाया माबा लाया बांसिनानो सासे सानै लायो जेनेबा आङो बांसिनखौसो बुंदों दै गासैखौ बुङाखै खायसे खायसे भिडिअखौ नायजोबालासिनो जानला मोनला कमेन्ट हरो जाम्बाफोर बायदि गासैबो नंजोबखाया आं बुंनाया खिन्थु मर देन 50% आरोखि क्लासासो सरकारि स्कुलफोराव एसे खम जायो ओमफ्राय सरकारि स्कुलनि गथ'फ्रासो टिउसन लानाय मानायफ्रा खम जायो दानिया प्राइभेट स्कुलफोरावसो क्लासा बिराद जायो ओमफ्राय प्राइभेट स्कुलफोरनि गथ'फोरनि टिउसन लानायासो बारा जायो माबायदि उल्था नायदो होमबा नायदो बे प्राइभेट स्कुलफ्राव क्लासाबो बारा जायो गथ'फ्राबो बारा टिउसन लायो गभर्नमेन्ट स्कुलाव क्लासाबो एसे एनै प्राइभेटनि रुजुनायाव खम जायो ओमफ्राय गथ'फोरनि टिउसन लानायाबो खम लाथारा मा आसरित फारफ्रोमबो बिथिङावनो उल्थाजोब होमबा फरायनो हानाय हायैयाबो उल्था जागोन ना जे टेलेन्टआथ' गासिनियाबो समान होमबा प्राइभेटनिया मानो एसे गोरों जाया जानो बियो बे टेलेन्टनि थाखाय गोरों जायाखैना बे गथ'आ जोथोन लानायनि थाखाय गोरों जादों बियो बे सरकारियाव फरायनाया बांसिनानो रिजाल्टफ्रा मोजां जायो कारन नामा बे टेलेन्टनि थाखाय ब्रेननि थाखाय रिजाल्टआ मोजां जायाखै ओरै नङाना बे जोथोन लानाया खम जानायनि थाखाय बियो खम हादों बियो प्राइभेटआव फरायनायफ्रा जोथोन लानाया बांद्राय जानायनि थाखाय बांद्राय हादों बियो खिन्थु ओरैबायदि नङा प्राइभेटआव फरायनायखाय बिराद टेलेन्ट जाबाय बिराद ब्रेन जाबाय बिराद मार्क्स मोनो बिराद फरायनो गोरों जाबाय नङा बेबायदि सरकारियाव होनायखाय जाम्बा जाबाय गोरों नंलिया जेबो रोंलिया हांखोआ मोजां जालिया मा जालिया जेबो रोंलिया नङा बे कनसेप्ट जोथोन लानायानो खमायखायोबा आसोल बाथ्राया जोथोन लानायासो केयार लानायासो बेयावसो थारमाने दा बेखायनो जोंनि बिमा बिफाफोरा मिथिनांगौ थारमाने सिरियास जानो प्राइभेट स्कुलाव फरायनाय गथ'फ्रा बिमाफ्राबो सिरियास गथ'फ्राबो सिरियास आरो गथ'आ सिरियास जाखायो जेब्ला गथ' बिमा बिफायानो सिरियास जायो सिरियास गथ'आ लानो रोङाना बिमाया सोना होनांगोन गथ'नि ब्रेनाव सिरियासखौ बे गथ' फिसाफ्रालाय मा सिरियास जानो रोंदों बिलाय जानला मोनला गेलेबाय थानोसो लुगैगोन बियो जेब्ला बिमा बिफाया सिरियासनेसखौ माथायाव सोना होआ खायदा खुयदा खालामनानै फरायथारनांगौ फरायाबा सेसखा लायोबा फरायनाया बिराद इम्परटेन्ट होननानै माथायाव जेब्ला सोना होगोन अब्लासो गथ'आ फरायबाय थानो लुगैगोन स्कुलनि क्लास गैयाबा टिउसन लानो लुगैगोन फरायनो लुगैगोन होमबासो ओंखायनो बेबायदि बिमा बिफाफ्रा आंनि भिडिअखौ नाय आरो जायफ्रा आंनि भिडिअखौ नुदों बेबायदि सरकारि स्कुलाव गथ' होनाय बिमा बिफानो बे भिडिअखौ हर बाहाय सोलोंथों नोंथांनि गथ'आबो ब्रेन दं टेलेन्ट दं जोथोन लानायासो खम जादों नोंथांनिया आरो मोनसे बाथ्रा बुंदों आङो आं जि भिडिअ बानाया मानो खासे नङा खासे लाइन थांबाय सेस उनाव बानायसिगोन बाय बाय सि इउ नेक्स्ट